आफादिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफादिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। আপোনালোক চুৰ আছিল, এনকাউণ্টাৰ হৈছে, বডি এতিয়া নাপাব। পিছত আহক, যাওক। স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफादिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफादिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो। मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे। बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफादिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों, जों सुनिबार खालि दानथालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफादिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो? मोसासो आं, मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय।
बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो।
सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन गथ'खौ जों बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों লৰা চুৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ
गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन गथ'खौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। আপোনালোক চুৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার। आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर। हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।
मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि जोंहा मोसानि नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा
दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायदों जुजिहोलायदों गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि जोंहा मोसानि नोंनि अरादा बेखौ खेबसे बासायनो हागौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानो नोंसोर रावखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय
बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाब बेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन गथ'खौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफाद बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों নালোরা সুরাসিল এনকাউন্টার হয়েছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय
बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। नोंनि बरादा बेखौ खेबसे बासायनो हागौ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन जुनारखौसो बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि।
गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आदाखौ एटाक खालामगोन। नोंनि अरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बे जायगानि सोरजिगिरिया आंसो। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सानखौ जों बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन।
गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा बिनानावमोननिसिम दिनै मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों आङो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालारखालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमा ओनसोलनि दाङारफुथि गामिनि जावलिया देवान क्लाब फोथाराव मोसा सावथुनखौ बेखेवनाय जासिगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनिया